थान्दाखा खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दा फुंनि खैथासो जाखोथाय जायखिजाया दिनै एसे थाब सिखारबाय आङो ओमफ्रायो इसिङाव फैखाबाय जोंना हिन्जाव मानसिफोरनि खामानियाथ' सिखारबाथाय दुगैबाय लोब्बाय इसिङावनो खासै ओमफ्राय जेबो खानायबो हवाखै आं नै जानला मानला खाथुमना लादों दुगैखांनानै ओमफ्रायो दै गुदुं फुदुंगासिनो आरो बिथिंजा हरनि ओंख्रि दङ बेखौ फुदुंनो नागिरदों ओमफ्राय आंना बोराया सिखारथ'वाखैनो आं देखायनो नोंथांमोननो दाबो सिखाराखै बेयो नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ क्या हुआ आलासि फैमारगोथ' थगायाखै आङो ओइ इदि जाना उन्दुनो ओंखारदों ओंखाम मोनबायथ' दा जागोन दायो जानाङा दानो जानो मिथि आंबो जानोसै नोंबो जादो मिथिदो मिथि खर'सो मानसावलाय लांबाय आंखौ नै खानायबो हनो मोनाखै आङो मा होनो आलासिफोराबो थांगुजोबलायबाय इ थरानो गैया माथो होलांनायखौबो आगैमोना थांबाय आंबो दिनै फुङावनो सिखारबाय सिखारनानै पुरा साहा आरि लोंहरजोब्बाय ओमफ्राय थांसै दे गुमै होननानै माथो होलांबाय पात्ता गैबावा ओरैबायदि माबा मा होनो कुम्भकर्ण ओमफ्राय फुङाव डेलि आरो फोजाबाथाय हदाय बेबायदिल' आरो र' दसे उन्दुबावनि 5 मिनिट 10 मिनिट बारायलांबायानो थागोन बिदिनो मालाबा जालाङो 9टासो जालांखायोआनो आरो ओमफ्राय आंहाथ' आरो हिन्जाव मानसि उपाय गैया फुङावनो सिखारनांबाय सिखारनानै साहा फुदुंना लोंहोनांबाय बयखौबो आरो आंबो लोंबाय लाल साहाखौथ' लोंखायो फुङाव आंबो लोङो ओमफ्राय दा बेल'सै बिसना बासियाव गासिबो सिखारनानै बहा थांजोबखो पात्ता गैया ओमफ्राय बेल'सै आरो बिसनायाव ओरैबायदि मिथि दायो आङो नैसा मबाइल चार्ज होनो हरदोंमोन बेखौबो होना दोनाखै मामा लाबोदो इयो ए काटा निंकि इथिंजा नै साहा लोंहांदो गथा गलापि साहा निजिनि नामखौनो खारिबावो ओमफ्राय सेम्पु खोमा एरग्रा स्राब साबोन ओमफ्राय आपेल माबायदि गोरा खानानै दालिमा थाइसेल' ओमफ्राय आपेल गोजा दा साहा लोंनानै लाग्रोनोसै काटा निंकिजों ओमफ्राय नै दायो आंना बोराया सिखारनानै सकआव थांबाय आरो जोंनि बाजाराव थांनानै ओमफ्राय मादैबो फैदोंमोन नालाय एसे मेथाइ लायबाय ओमफ्राय फुङावहाथ' लाल साहा लोंदोंमोन थेवबाबो आरोबाव मादैया गाइखेर साहा लोंनो नागिरनायखाय गाइखेर साहा फुदुंनानै दायो नै आंबो लोंफागासिनो दङ आरो ओमफ्राय गाइखेर मोनोङाबाथाय बोरैबा खालाव खासो मोनो गाइखेर साहा लोंग्राग्रा मानसिया बिदिनो मा साहाखो जामायाबो सिस्टेम सेम दायो आङो इसिङावहा फैबाय माने संगासिनो दङ ओंखाम ओंख्रि नै ओंखामाथ' मोनबाय ओमफ्राय नैबेयाव ओरैबायदि टेस्टि मोनसे माबा संगासिनो आङो नोंथांमोनाबो मोजां मोनो ना मोना आं मिथिया खिन्थु आं ओरैबायदि मोजां मोनो माने ओंखामानो एकदम बाराद्राय हाबलाय लाङो आरोना बे र' थुङा खुबाय दं नुबाङाखै र' नैबेखौ सिनाय मोनदों ना नोंथांमोना बेनो जाबाय मैखुन एवगासिनो दङ आङो मटर होफादों एसे ओमफ्राय मैखुन बिराद टेस्टि जाखायो बानायनाय मैखुन बेयो न'आव बानायनाय खिन्थु जोंहानि न'आव बानायनाय नङा माने बेलेगफोरा बानायो आरोना ओमफ्राय जोंहा बायनानै लाबोदोंमोन मोनसे माने थफ्ला फानो नालाय प्लास्टिक मोनसेयाव सोनानै ओमफ्राय मोनसे प्लास्टिक लाबोदोंमोन जोंहा ओमफ्राय बेखौ आं दायो नै मटर होनानै बिराद टेस्टिनि एवगासिनो दङ ओमफ्राय आरोबाव नै बेयाव नै
मटरजों आलुजों हानानै लाबावदों बेखौ ओरैनो थब थब बानायगोन आरोना जुल बायदि नै थावाबो दुंबाय बिनियाबो जोंना दिनैना बांद्राय जेबो बिदि ना बेदर गैया आरो बांद्राय माने गैखायानो दिनै एसे निरामिस जानोसै सानफ्रामबो ना बेदर बहा मोनबाय थानो नङा होमबा माब्लाबा बेबायदिबो जानांगौ ओंखायनो आङो दिनैहाय मटरजों मैखुन एवबाय ओमफ्राय मटरजों आलु जल संनोसै आरोना आलु जुल ना जल होनो आङो जोंनियाथ' आलु जुल होनो सोरबा सोरबा अबेबा अबेबा जल ना मा इदिबो होनलायलाङो आलु मटर जल ओमफ्राय आं जोंनिखौ होननोसै आलु मटर झुल ओमफ्राय दा थावा दुंबाय आं हरनोसै बेबो मोनसिगोन नैबे दैया रानबानो बे दैखौ राननानै पुरा फ्राम फ्राम जानांगोन आरो बेयो ना होमबाथाय मोनबाय बे दैया रानबाथाय दा दसे खोबना होबावनोसै दायो नै मटर आलुखौबो एवनानै लानोसै मोजाङै एवना लानानै दै हरगोन आरोना ओमफ्राय नैबेबो मोनबाय बियो नै ओरैबायदि मोदोमखादो दैया रानजोब्बाय बेना नै गोथावानो माने ओरैबायदि गोथाव माने मा बुंनो आरो बिराद गोथाव जायो दायो आङो साखि नायनोसै नै मोदोमनायानो ओरैबायदि मोदोमखायो ओमफ्राय आंखौ बोरैबा बुग्लेग्ले नुदो देलायिखाय देलायबाय थानो माने मा होनो सम मोनिखाय एकदमबारे बुग्लेग्लेनो बानायबाय आं भिडिअखौ जानला मानलानो बेखौ साखि नायनोसै आङो मा बुंनो आरो मैखुननि सादखौलाय ओरैबायदि टेस्टिखा मटर होबाथाय गोदै गोदै बांसिन गोथाव जायो मानो होनबा दाबायसानि मटरा गोरलैना ओमफ्राय गोदै गोदै जायो जानो जि मोजां जायो जायखिजाया ओंख्रियावनो मटर होनो मोजां मोनो आं दाबायसा समाव ओमफ्राय दाबायसानि माने मा होनो दाबायसा दिना थांबाथाय माने एसे गोरा गोरा जायोना ओमफ्राय गोदै गैयि जालाङो आरोना ओमफ्राय दाबायदि समावनो बिराद मोजां जानो मटरा जेरावबाबो होनानै जाजायो आरो आलुआवबाबो जेरावबाबो आंथ' जेरावबाबो होयो मटरखौ दाना ओरैबायदि टेस्टि नोंथांमोनाबो जाफेराखैबा जानाय नाय जा टेस्टिखा बांसिनानो मिन्थियो बांसिनानो मिन्थिया बे मैखुनखौ बानायनाय मैखुन बाजारफोराव ओंखारो मेल्ला ओंखारो दाना